दैखां बो दैखां हारसिं हमनांगौ बोनो हागोन जेसिनाव जों बेखौ सोसननो हायो बे थांखिखौ लानानै जोङो माने आनअफिसियेलि लोगोफोर नैबे समाव आङो दङ दा 12 बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स अफ फेस्टिभेल खुंगा 12थि बड'लेण्ड थावनियारि गेलेमु फोरबो 2021 स' दायो आङो बेवहाय दंफैयो बे जाबाय मेन गेट दिनैनिफ्राय फार्स्ट गेमा दिनै स्टार्ट जागोन सानथामनि हाबाफारि बेवहाय जागोन स' लोगोफोर जायगाया जागोन उदालगुरिनि सिङाव थानाय टटलापारा गामियाव बेहाय खेलाया दिनैनि फार्स्ट जागायजेनगोन स' बेनिफ्रायनो आङो दिनै माने ब्लग स्टार्टखौ खालामगोन स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबोद इन्टारेस्ट नांगोन लोगोफोर दायो आङो मेन गेटआवहाय सफैबाय बेवहाय दङ बरायनाय वेलकाम खालामदों जोंखौ स' बेवहाय सानथामनि हाबाफारि जागोन दायो गेमाहाय स्टार्ट जाथ'वाखै दसे उनाव गेमा स्टार्ट जागोन दायो बिथिंहाय वेट सुगासिनो नै लोगोफोर मेन स्टेजआ बेवहाय दायो खमलायनाय हाबाफारिखौ दसे समनि उनावनो माने बेखेवसिगोन आरोना बिथिंहाय खमलायनायखौ दसे समनि गेजेरावनो बेखेवसिगोन दायो नै बिथिंहाय नुदो बिथिंबो जागोन फार्स्ट बेवहाय खमलायनाय बेयाव जाग्रोगोन आरोना खमलायनाय बादायलायनायखौ नै दायोहाय बिथिंहाय बेखेवसिगोन जाबायना सुबुंसा बर' थाबायलाय माथा सुबुंसा आरो बेखौ दैदेननो आङो खावलायगोन जोंनि बेवहायनो दायो गेमा जासिगोन आरोना बिथां सारा बेखेवनानै होबाय दायो आगर आरो सासे माथा आरो दा फार्स्टआवनो दायो जासिगोन मिजिं नार्जारिखौ बे डेम' आं बेखौ जागायनो थाखाय गुरै खावलायबाय खेलाखौ डेम' हिसाबै दिन्थिसिगोन आरोना गेमा माबायदि जागोन बेखौहाय फार्स्ट अफ अल दिन्थिग्रोदो सांग्रां आलासि बिथाङा दा जुरि होननानै जागायहोगोन सांग्रां जा नोंसोर जुरि बोनाय जागासिनो दङ बेयो बोनाय बेवहाय मोनथाम हांखो दङ फार्स्टआव 2 मिटार बिनि उनाव 1 मिटार जेसेबां हागौ बे बायजोआवहाय बोलांनो नाजागोन जेसेबां बोलांनो हागोन एसेबांनो पइन्ट मोनगोन दाना नैथियाव नारनाय जाय बांसिन नारनो हायो नारलांगासिनो दङ बेयो जाबाय नारनाय आरोना नै नारगासिनो दङ आरो बारहोलांथारोबा फुल पइन्ट दायो डेम'खौ दिन्थिदों गेमा माबायदि जागोन बेखौहाय दिन्थिग्रोदों नै दानिया बोखांनाय बोखांनानै लांथारनांगौ जायनो बांसिन लांनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन एसेबां इजि नङा दे लोगोफोर बाग्रायनाय दानिया जोंना बर'निखायनो नै गामसा आरो लोगोसे आर'नाइ खादों जानजियावहाय बाग्रायनाय दायो खोख्लैनो नाजागोन बाग्रायनानै खोलिनांगोन आरोना फुल पइन्ट मोनबाय दायो
दैखांनाय दैखांबाय दैखांनो हाबाय दाना बेलथायनाय बेलथायनो नाजागोन बेलथायथारनो हाबासो पइन्ट मोनगोन नाजा ओरैबारै बेलथायनो हायो दाबो हायाखै बेलथायनो हायाखै हाजोबाखै अबा दानिया माथा खुग्लुब आगरा बेलथायगोन हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ अबा दानिया जोबथा बाव नखर सेनाय बे गेजेरखौ जाय सेलायलायबाय थागोन बिसोरो जाय बांसिन जिरायनो हायो बेनो बांसिन पइन्ट मोनगोन नखरखौ सेनाय आरोना गारहर बोनानै लां बेबायदि नखर सेनाय बो दैखां आथिं हमनाबो बोनो हागोन जायनो बांसिन खेबले जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन सोर बांसिन जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन आवबा थाथ'नांगौ दानिया फोसावसिगोन सोर देरहासार जाखो सानैबो देरहासार ओरैनो दिन्थिथ'नाय बियो रायजो राजा नोंथांमोन नै दायो मिस मेरिसा बर' डान्स मिडियाफोरा नानै लासिगोन बेवहाय मा गेम थागोन बिनिफ्रायनो दायो मिथिनानै लादोनि गेमा मा थागोन दायो बिथिंनिफ्रायनो आरोना थारैनो मेरिसा बर'खौबो मोसानाय बे खेराइ मोसाखांनायनि उनावनो मोसानो थाखाय खावलायगोन ओंखायनो बे समाव थाग थियारि जानानै थानो थाखाय खावलायनाय जागायजेनबाय आरो बे समाव रायजो राजानि फारसे नोंथाङा मा बुङो जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल माने बुंनो थाङोबा 12 बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल जोङो उदालगुरिनि भेरगाव टटलापारायाव जोङो बाहाय खुंदों आरो बेहाय जोंखौ हेफाजाब होदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन लोगोसे जोंनि बे ओनसोलनि अर्गानाइजिं कमिटि आरो बे ओनसोलनिनो क्लाब रायजो राजाफोरनि सहाय मोननानै जोङो बेहाय दिनै खुंदों आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जोङो गामि ओनसोलाव लानायनि खारना जाहैदों जोंनि बर' हारिनि जिहेतु जोंनि गेलेनाय जोंनि इन्डिजिनियास गेम दङ बे इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय बेखौ जोङो रिभाइभ खालामनो थाखाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मिथिहोनो थाखाय जोंनि जे मोनसे कालचार दं जोंनि जे मोनसे स्पर्ट्स दं बे स्पर्ट्सखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो दिन्थिफुंनो लादों बाहाय ओंखायनो जोङो बाहाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल लोगोसे जोङो अल आसाम खमलायनाय चेम्पियनशिप जों बाहायनो खुंदों दा बिनि जाहोना जाहैदों मा जाहा जोंनि बे खमलायनाया दा दिनै मडार्न गेम्सआव कनभार्ट जाहैबाय साया बेखौ रिकगनाइज खालामबाय दा जोङो बाहाय टटेल 55 इन्डिजिनियास गेम्स जोङो आइडेन्टिफाइ खालामदों दा बेखौ रिकगनाइज खालामदों स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा जोङो बड'लेण्ड जानानै जोङो गासिबो आसामनि जेसेबां गेलेगिरिफोर दङ गासिबखौबो जों बाहाय इनभाइट खालामहरदों दिनै दा जोंहा
एफिलिएशन हिसाबै जोङो गासिबो डिस्ट्रिक्टनो जोङो आधा डिस्ट्रिक्टनो जोङो हरखाबाय दा बिथांमोनहाबो दिनै बाहाय पार्टिसिपेट खालामफैदों दा जोंनि उद्देश्यआ जाहैदों जोंनि बे आर्टखौ जों बोरै नेशनेल लेभेलाव लांनो हायो आरो बोरै जोङो इन्डियान अलिम्पिक एसोसिएशनाव जों बेखौ सोसननो हायो बे थांखिखौ लानानै जोङो माने अनअफिशियली under the aegis of Bodoland Indigenous Games Association and Bodoland Territorial Region GOFT नि आन्डाराव जोङो बे जोंनि Indigenous Games खौ जोङो अर्गानाइज खालामगासिनो दं आगर आरो माथा आङो मिजिं नार्जारिखौ दैदेनफिननो खावलायबाय लोगोसेबा मिजिं नार्जारिया जोंनि क'क्राझार साइयावहाय जोंनि साइ इगमा जोंनि खमलायनाया साइ इगमायाव हाबबाय बे क'क्राझार साइयावनो बिथाङा जोंनि खमलायनायखौ सामलायबाय थायो बिथाङानो मास्टार बोगासिनो दङ आवबानो आरो खेबसेबाव बोनाय सांग्रां बोनाय जुरि बोनाय बोथार उन्दैफोरनि बे खमलायनाय आरोना डेम' हिसाबै दिन्थिदों बेखौहाय नेक्स्ट बाव नारनाय सांग्रां जुरि नार नाथार आवबा बोखांनाय आथिङा बोखांनाय बोनानै लांनो बोनानै गोथार जोबोद मुजिदों आवबा बोखांनाया जागासिनो दङ आथिं जुरि समानथार सानैबो समान आवबा नेक्स्ट बाग्रायनाय जानजियाव सांग्रां जुरि बाग्राय खुबै आवबा आरोबाव खेबसेबाव बाग्रायनाय गेजेराव दे सांग्रां जुरि आवबा दैखांनाय जुरि हमनानै दैखां दैखांनो आवबा आरोबाव दैखांनाय
Yuri. Dikha. Raubwo dikhangno hayaखै दाबो Alba last ball today Beltainai Mata beltaiगोन आगरखौ बेलथाय उल्था बारनानैबो खालाम ओरैहाय बारलांदोलाय एखमबा थगायनानै Oba next Nokor Senai. Wah, nih undi gथ'फोरखौ नाय बेसेबां टेलेन्ट दं आरो ना ओरैबायदि टेलेन्ट जानाय नायबाय एसेबां फिसायावनो बेबायदि गेम गेलेयो बिथांमोना देरनानै बिथांमोना जाहाथे साक्सेस जानो हायो आरो ना जा भीम भाई ने सासे जा भीम भाई बे जा छोटा भीम बे भीम भाई होगासिनो भीम भाई गार'दो छोटायाबो खम नङा भीमाबो खम नङा सानैबो डेन्जार छोटा भीम जोबोद खहाबबो गोनां जादों नङा होमबा दायो नै डेम'आ बेखिनियानो उन्दैफोरखौ लानानै बेखिनियानो डेम' दिन्थिदों इयुननि बिराद गिदिर खमलायगिरि जागोन बिसोरो जाबाय डेम'सो ओंखायनो दायो देरहासार जाबाय सानैबो